नै बे दाब्लाया बोसोरसे माने जालांबाय सुद मुल गैयाजासे आं रांखौ जहाब होना दोननाया मा जागोन बे दाब्लाजों दान मोनसे नायबावथारनोसै आं नै बे आदा मेब्लायाबो दान मोनथामावनो होफैगोन होननाया दाबो जेबो गुरुत्वआनो गैया बे बारिनिफ्राय बिसि फिसा थैनोसै होनबाबो गरसेबो रां मोना बिसोर आंनिफ्राय नोंना जादायासो दांहाय बिफा बिसोर मालाय रांखौ ओरैनो लांदों नामा खैफोद आफोदनि समावसो लांदोंमोन सम बायदि सफैयाबा सोर खर गुदुं जाया जानोलै बिमा सुख'नो हागोन होननाथ' लादोंमोन नाथाय दा सुख'नो हायासैबा माथो खालामबावनो मानसिनि खाफाला बिदिनो बिफा माब्ला मा जायो जेबो बुंनो हाया रावबो बुजि हाया बिफा दिनै बिसोर नोंनाव बिनो फैदों गाबोन नोंबो बिसोरनाव बिनो गोनां जानो हागौ खाफालनि लिरनाया बेबायदिनो बिफा आं दा माथो खालामबावनांगौ जाखो बिमा आंनावथ' थोजासे राङानो गैखायाब्ला नैबे दाननि गेजेरावनो नोङो हामसिगोन जुदि सिजारिं जायोब्ला आं हालायाफाय मालायनाव बबाव रां नागिरना मोनगोन बाथ्रायाथ' नंगौहाय बिफा इसोरा अनोब्ला जेरैबो लामाया ओंखारगोन बेफोर फाला बदलसो बिफा नोंना बिदिसोलै बिमा आंनि रागाखौ दसेनो दै खालामजोबलायबाय आदसा बिमा बेफोरखौ बाद दोनथ'दो बे समाव नोंथ' एसेबां खस्थ' खालामनो हाला नालाय बे नोंनाव सनाथिखौनो साननैसो लाबोनानै खामानि लाफुंसै नामा दे लाबोबानो जाबाय आं बुंहांसो जाखादोंमोन जाथारबाय होनबालाय गाबोन लायथारसै आङो इदि होननानै बिबोनांजों लाइन मारिनो मोननाय नङा दै बिगुमै जाना बिबोनांजों लाइन मारि मोनाब्ला बै मान्दारनि सुगाव सौदर थैनाय गाहाम जागोन आइ गुमैया गावसिना साननैसो खामानि मावनो लिंहरथ'दों आब'आ बे दानावनो हामोनो दे लेंहरदोंबालाय थांबानो जाबाय आरो हनै गुमैया सफैबायानो आइ मा एसे जिउ गोलावहाय जावैसो नालाय रायखांनाय लोगो लोगो सफैथारबाय माथो मोनफैबाय गुमैया दे जिरायथ' जावैसो जागोन दे जिरायथ' गुमै आं साहा फुदुंना लायनि जागोन दे आगै आफाया बहा थांदो आयै नोमफाया हाथायाव थांदों सफैयाखैनो नै माथो आफाया सफैबायानो जावैसोआव दंफैयो माथो औ आबा दा नै आइ मनाया लांदो न'सिङाव हा जावैसो मा खौरां लाना सफैया नैबे जोंहा मोनाथिया एसे उसुबिदा नालाय बे सनाथि बायनायखौसो साननैसो न'आव खामानि मावलांनो नागिरदों लांजागोन जेबो नङा दा ओंखामफोर जानानै आरामै लाना थांदो नांथ'लाय लाफा हजों न'आवनो जाहैनोसै एसे आंहा समाव उसुबिदा नालाय बाजारनिफ्राय बेदर लाबोफादों आङो नांथ'ला मालाफोर जाफैसिगोन दे होनबालाय जेबो नंला आंनाव उसुबिदा नालाय बैनायखौ लानानै थांसै आं र' बिमा मोना मा खालामदो जालांना औ जाबाय गुमै
नो केकआ मोजाङै मोजांखा थादों होमबा आफा दे जावसे थादो आइफोरना जों थांदोंसै दे मोजाङै दे मोजां मोजां थांदो जावसे थादो आइमोना बेखौ हरदो आगै मा खालामदो आदा फंबाय नै मंगलबार बेनिखाय दिनै मा मावगोन मा थागोन खदाल नांगोलफोरखौनो एसे फाहामना लादो नै आइ अनार फंबाय फैदो सियारखौ लाबोनाय बायजाय गैया नामा आदा नै बारिखै दासो अमा आदार होनो ओंखारलांदो नै जिरायदो आदै जागोन दे आदै गावसोरनि जाब्लाथाय बिदिनोसै साहादोंनि खबर गैया मिथिग्रोनो लुबैयो एलाय नङालाय बाजै साथाम फुदुं थां नोंनि आखायनो गोदै साना थांसै आङो फंबायबा मा खबराव फैदोंमोन खोन्थाया एसे सिरियासानो आदा बे मैनाथिया नैबे दानाव हामसिगोन नालाय मोननो गोनां रां थानायखौसो बिनो फैदोंमोन आदा बोसोरसे मान जाबाय सुद मुल गैया नालाय फंबाय आंहाबो एसे उसुबिदायाव सोलिदों सप्तानैसेखौ नेबावदो दे होमबा आदा बे 2 हप्तायावनो हरनो नाजादो आंबो एसे उसुबिदा नालाय मैनाथियाबो हामसिगोन नालाय बै मेब्लानावबो आं मोननो दङ आदा मेब्लानावबो बेखौ आं बिनो थांथ'नोसै थादों होमबा आदा बाजै दे फंबाय दे जागोन दे ओंखामखौ सेब गोसोबाय गारबाय दिनैलाय बे सनाथि आगैनावनो दै गिलासै बिहरना लोंसै आं बेसे गारबाय नै सनाथि दै गिलासै लाबोलायसै दै एसे गांसो गारनाय नै गुमै दैया लोंदो ओइ बाबु बिफा ओरै फैथ'लाय नै बाबुआ खिलाबाय मा खालामदो बेलाय माथो दाबो फैया र' नायहैनि आं गाबज्रिबाबो खोनाया
हनै नङालायनो बुंखादोंमोन आं नोंसोरखौ सिगांनो लाजिया नोङो बिगुमैजों बिदि लाइन मारिनो बाजारि नोंलाय अमा बुन्दा लाजियाखै बिबोनांजों बिदि लाइन मारिनो फैसाखौ सारे साला जेरावबो जे सारनो नागिरो सन्देह बारानिफ्रा साला जाय बाथ्राखौ गिदोंमोन बेनो जामारबाय नोंमारगौ हौवानि जातखौ फोथायजामारा आं जेरै गलिदोंमोन बिबोनाङाबो बेबायदिनो गलिखादोंमोन नाथाय बिबोनांखौ गनायनानै होनब्ला लाखिथारसिगौमोन आङो बे सासेया जेखैबो जे सारनाय दं सारना मोनसेबो जाला नै बाबु बिफा गथ'आ लाखिथ' आं जि सुहैनि नै जिखौ फिनानै ला हो मा लेखा बिलाय र' नायनि आं मा गान्दु सिङाव लाइजाम बिदिसो बियो सालिया गिबि गिबियावनो गुमै बे लाइजामनि गेजेरजों गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिना गुगुरुब खुलुमनाय जाबाय गुमै आं गावखौनो बुजिना मोनासै गुमै माबादि आंनि बायगर गोसोआ सानफ्रोमबो नोंजों रायज्लायदाव ओंखाम ओंख्रि संना खुरना होनायखौनो गावखौनो सासे जुलि जाखानाय बायदि मोनना लाबाय रायज्लायदाव जंखायदाव गोसोआ नोंनि फारसे आवलिलांबाय आब'आ गनायोब्ला नों आंखौ गदाय लादो गुमै आब'खौ मोनथियै बायदि आं नोंनो बे लाइजामखौ नोंनि गान्दु सिङाव सोनानै गारबोनाय जाबाय गुमै बिदिसो बियो र' थांनि आं आं बेफोरखौ मा नुनो मोनखो बिफा आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना आंनि गोरोन्थि जाबाय बिमा बे खेबसेखौ निमाहा हो